IPF তিনি নখ সালদক রमै লং मार्च ख्लाय हिमि फाइमानि काञ्चनपुरनि आनन्द बाजारनि सिमि তিনি নখ सालदक सालो फाइसक पैका खुमुलंनि नुवाय हलनग बर তিনি हाथाय कतरनि सिमि हिमबतक फाइ खुमुलंनि नुवाय हलनग सकपाइखा ताइ आरो कायसा कतर पाननि बिसिंतिनि अ हिमबतक ताइ रेनाय हिनि थाइ खनाका IPF তিনি हिमबतक ख्लायनाय सिखला दाखुराव आनन्द बाजारनि सिमि फाइते फाइते जोंनि आखौ सकपाइखा चम्पनगर सकपाइखा चम्पनगर फाइखा ताबक जों लामरका फाइनाल लास्ट जागा जों खमलंग जे जों सामानि तर जागा खाइबै तिरे नो पाइनाय नखा सालबोसो नाका न रखिमलै मानि जों नखा सालबा 5 दिन 6 दिन तिनि न लास्ट थानिबले ना तिनि दा लास्ट 6 दिन नाका 6 रात जों कुका आतारनि सिमि 3 गुस्तारि 13 5 दिन लं मास नि दे पाइथा दिनि लास्ट दिन तिनि पाइथा तबे जों थांमानि के सातारनि सिमि जों थाङो यानि थाङो यां गैदारिं खाइका पीसफुली जों कोइ जगह देरा कर करे के खाइमानखा सिनि नाहर मु हमन तंगनाय सारा बरर तिनि IPF टिबो फायाफानो যত যে কোনো পার্টি ত্রিপুরালেন সান্দি চিনি ফাইনাল চিনি ত্রিপুরা সান্দি থাংজাंनाय लामा बननो जतनो सान्दी निचो इनि ओ लং मार्च नि नाहर मुंसो म हमन बागै जतनो हामबाय लामा रो बाक्स दै खानाय रनो बचा हामबाय मारो जत सारा त्रिपुरानि बरनो हामबाय मारो नरो तिनि ओमहाय लं मार्च जे ख्लाय तंमानि बिसिंतै जे गन्दा तैसाव जे पार्टी मुं पार्टी मानि तैले नरो ताम खरां तिसनानि मुचु ना गन्दा तैसानि जोंबो खोनाखा जे गन्दा तैसाव एमन जेंलाय चंखा कायताबो सिचुएशन बेलाय हामयालाय अमनो कबकनाय जे कालप्रि रगनो तो सास्ति रवन बागै कबकनाय तो मानजा थाहनै खोनावो तबे जों एकेसे जों मान सकथाय जोंबो ओ पाइमानि यागोलो जोंबो और जागा भिजिट खायनाय चिनि ताबो गन्दा तैसानि जत बर रगना कबकनाय इसा मेंटेन पीसफुली मेंटेन खायदि आसु गंगन नाया तमनि जों जत तिप्रसा जोंनि रग बायलौगे बाक्सा तो और जों मेसेज गन मुचुगो तबे जों और मरंनि आवै जाते कचां कचां निलामा खा जे इमनि खा अब उइनि तंनाय हायबानो कचां कचां वाल बुखागो जों थांदि हनै जों नरो तिनि खुमुलंग जे बाथा गयै तामो ब जागा बाथा गैनाय अनर वानसुक दं खुमुलंग नरो नवाय हल जों परमिशन अलरेडी मानजा नियान जों फिरगो पेट खाइबै जा नवाय हल जों हावै जोंनि प्रग्राम एसिदुकला 1-2 घन्टानि बिसिंबा जोंनि प्रग्राम बायथा लोकरगला बिसरक बांखना नंनि जे बदलतिनि जे ओ लं मार्च बरक गोसोक बां बांया अमके जोंपटा डिभिजननि फाइल सालायबो थाङो एकेबारे जे कोनो डिभिजन ताबक जों खुमुलंग डिभिजन हाफायका ओ खुमुलंग डिभिजन रक जोंनो लामसखा माहायता के ताव कोन कक यां आनन्द बाजारनि सिमि ओ डिभिजन काञ्चनपुर डिभिजन रक जोंनो नायकेनि खाय रहका बन परके जों हायके फायका जों कन्टिन्यू मोटामोटी 70 থেকে 80 জন हाय लामबो तो दिल्ली तंग इनके डिभिजन ने बादेता जे डिभिजन कलाय फेमिली बादे जों 70 থেকে 80 জন हाय जों तंगो के डिभिजन बाय बुलजा थांगे ते बारे तिप्रासरनि जे मोथां जागनानि जे गेटल लेन्ड जे तिप्रा लेन्ड नरक जे सानलाय तंमानि और सबानो तै जे ताबो भारत हाक्टरनि बिसिंगो प्राइम मिनिस्टार रखनो नरक तामको कसानानि मुसु सिनि पाइथाकनि सल्युशन कामो जोंनि मानखौ थांगे तिप्रालेन्ड सेपारेट स्टेट छारा जोंनि बरनो तै मोथां जागिया माने बागै भारत सरकार थानि जों ताबो सिनि तिप्राव आन्चलिक पार्टी गोबां दं जातिनि बागै कक सान बागै आन्चलिक आसा माने बागै ओ आन्चलिक इनि जत सेपारेट स्टेट छाबै एक दिन एमन खाइलेनो फाइदि जत पाल बायके जों कायसे कम्बाइन खाइ
टिप्राले निबा जत सम्भव जाति प्रेसार खायो चिनि आदाय खायो निबा जत चिनि आঞ্চলিক पार्टी सबक नै जों तिनि कत जतन पार्टी बाय खालायनाय एक दिन अमहाय अवस्था सबै जों जत बाक्साके हाय जोरदार आन्दोलन खायमोन अमहाय अमन बागै जों कबगो चिनि यो दायित्व बिसिंति जों कबगो जे कोनो पार्टी खायबेन सेब्रे स्टेट टिप्रालेन आन्दोलन बावै जत जों बाक्साके आन्दोलन जदि सि खालायनाय गांके जोंनि यो दायित्व सब समय जों रेडी दंनाय सारनि केसे सिनेमंग्रि गदि ani sinimong yo dai beb ni gs te sinor tang chin yo dai beb ni president Vikas Devarma and the Mujin Singh Jamatia yang secretary Robi Devarma chin tang vice president Vipul Devarma lagi chin central leader kontono mutam te tang